हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडियोआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। दा नै आं थांनो नागिरदों बाजै उन्दैनि न'आव। मानो थांनो नागिरदों नै आंना बिबारा नै बारहांबाय। मानो थांनो नागिरदों होनब्ला आं साम' ओंख्रि लानानै थांगासिनो। बाजैया एकदम बिहरगासिनो दङ। दुफावलु हादामाव थांगासिनो दं, दुफावलु हादाम। नोंथांमोना दा नायलांबाय थादो। आङो स्कुटिजों थांनो ओंखारदों नै। थाब थांना फैनोसै। एकदम बाजैया टाइम गैला नेगासिनो दं बेस्रा। मोजाङै गाखोबाय आंना फिसाया? गाखोबाय। जि थांनो बादोंमोन मान बिदि। थ' थांबाय थानोसै जोंहा। दा नै आं दुफावलु हादामाव सफैबाय। साम' ओंख्रि ओमफ्राय गांसे मना। बे मनायाव मा मा मोनलाङो दा नोंथांमोनहा नुसिगोन। मना लानानै फैनायनि खारना जादों नै गामिनिफ्राय आइया मैगं लाबोदों। नै मा मैगं लाबोदोंथाय बेखौनो लानानै थांसै आङो। मैगंफोरा नै गामिनि लकेल मैगं। बियो मा खिफि बेन्दों, ओमफ्राय बियो थास' बिथ'रि, ओमफ्राय नैबेबो थास' बिथ'रि, ओमफ्राय नै थाइबें थाइनै, ओमफ्राय दंबावो। दा जों थांनो ओंखारफिनबाय। लाबाय नै थफ्लायानो आंना थफ्ला मोनबाय दिनै मैगंनि थफ्ला। ओमफ्राय आरो दंबावो दाउ लाबोदोंनो बाजैनि मासे आंनि मासे। दा बेखौनो लानानै थांफिननोसै। फैदो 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 फैदो। बावसियाना बावसिया आंना सेन्देलखौनो बावबाय आङो। आसरित खारखोफिनबावनांबाय आं नै। दाउआ नै बे मासे, मासे, ओमफ्राय नैबे मनायाव मासे सोबाय। नै गामिनि दाउ लकेल। दा बियो बाजैनि, ओमफ्राय बे मासेया आंनि। माने जोंहा क'क्राझाराव न'खरथाम दं नालाय, बाजै उन्दै सासे, बाजै गेजेरा न'खरसे, आंहा न'खरथाम जाफैबाय नालाय, बेखायनो न'खरथामनि माथाम लाना फैबाय आरो गामिनिफ्राय। टाउनाव दाम गोसासिन जायो नालाय, बेखायनो सम बिदिनो जों गामिनिफ्राय लाबोनानै जायो आरो। दाउआ नै माबायदि जायगायाव थानांगौ। दाउबो मोनबाय, मैगंबो मोनबाय नै आंहा दुफावलु हादामाव फैनानै। बिराद गिदिर नै बाजैनि न'आ मालाय नै। दा गोजौआवसो थायो बाजैमोनहा, गाहायखौबो बानायगासिनो दङ। थांफिनसै जों दा आरो खोदोमथला दखानाव आरो एसे हाबलांबावनांगौ दङ। दा नै आं आलायनानै लाबाय। थांफिनसै जों दा नै जायखौ नांगौ बेखौ मोनबाय नै टेलरनिफ्राय लाबाय। बेखौ लिभिं साइन्सआव नांगौनो बाबानो। फैसा जासिदोंमोन आं, फैसा नांलानो। दा जों लानानै थांफिनसै। एकदम आइलि जाइलि मोनबाय आङो। दहाय खर' लोबगोदानमोन नालाय, हाखु दाखु हगारनानै फैनानै दा नै रानगुलायबाय हाला, ओमफ्राय गरमा बारा जाबाय। नै दा आं सफैफिनबाय। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो। बाय बाय।